मानो जोंनि सोनांगौलायनो बिटिसि अफिसखौ बुखारफैजोब्बाय खोनाबाय 19 थाखानि हरबालाय 19 थाखानि इमारजेन्सि खोनाबाय बे जोंनि क'क्राझारनि बिटिसि अफिस नाय हालोदा मा जादों माने 6था जनगोष्ठीनो माने एसटि होनो नागिरनायनि सायावहाय पाब्लिकफोरनि दावराव जागासिनो दं नै नोंथांमोना लाइभ नायनो हागोन
बयबो सिरि थाथ' दसे बयबो सिरि थाथ'। दसे सिगाङावबो अन्नानै एसे सिरियै थानाया मोजां मानगोनां बिगियारि लोगो नोंथांमोन अन्नानै एसे जिखिनि जायगायाव दङ अन्नानै मोनसे जायगायावनो सिरि बाङै जिरायनानै थायो आं बयखौबो खावलायबाय बिगियारि नोंथांमोन अन्नानै मोनसे जायगायावनो हुलस्थुल जायाजासे मोनसे जायगायावनो सान्थि भाबै जिरायो आं बयखौबो खावलायबाय अन्नानै मोनफ्रोमबो बिगियारि साफ्रोमबो फरायसा फरायसुलि लोगो नोंथांमोनखौ मोनसे जायगायावनो जिरायना थानो थाखाय आं गुरै खावलायबाय गासिबो जिराय गासिबो उन्दैयाबो जिराय उन्दैया सिबिलां बिगियारि लोगो नोंथांमोनखौ आं सिरिबाङै जिरायनो थाखाय आं गुरै खावलायबाय अन्नानै बयबो जाहाथे सिरिबाङै जाहाथे जिरायो आं बेखौ आं गुरै खावलायदों लोगोआरि बिग्रायगिरि नोंथांमोना जाहाथे सिरिबाङै जाहाथे जिरायो जोंनि प्रटेस्टआ बेबायदि दावराव दावसिजों जों खालामनो सानाखै जोङो बेयावनो जोंनि जि प्रटेस्टनि हाबाफारिखौ जोङो बेयावनो 30 मिनिट जोङो लाबावगोन जेब्लासिम जोङो बेसिम जोङो लागोन जायखिजाया थेवब्लाबो नोंथांमोनखौ आं गुरै खावलायगोन नोंथांमोना बुख्रुब बुसि बेबायदि खालामथ'नो नांला खोनाबाय सिरिबाङै जोङो पिसफुलि जोंनि प्रटेस्टखौ जों लागोन अन्नानै बयबो सिरिबाङै जिरायगोनखौ खावलायबाय अन्नानै सिरिबाङै जिरायनो खावलायबाय जों बाव दिनै भायलेन्स खालामनो फैयाखैमोन नाथाय जोंनि गोसोआनो दिनै मानियाखै जोंनि मोन्थायखौ जोङो मोनफिना मोनफिना आंबो दिनै आंबो नोंसोरबो दिनै रावबो भायलेन्स खालामनो फैदोंमोन नामा गोसो सिरिबानो मा गफ्लांखो जोंबो मिथि मोनला जोङो गेट सौसिनानै जोङो बिसिम फैनो नांबाय भुलावनो जाफ्लांबाय नाथाय बेनो जाबाय जोंनि एसटिनि जे थै रोदा बेयावनो जोंबो नुस्राबाय नुस्राना नुस्रायाखै फैगौ समाव सरकारा जुदि जोंनि दाबिखौ जुदि मानियाब्ला जों बेनिफ्राय गोख्रों सिगां सोमावसारबोगोन सोमावसारगोन सोमावसारा जय ट्राइबेल हारिनि जय राभा हारिनि जय बर' हारिनि जय सेजेटुवानि जय बर' हारिनि जेब्लासिम हाग्रामा महिलारिया गावनि एनअसिखौ बोखारनांला अब्लासिम जों बे बिजिरगिरि मोनबाय थाया जेब्लासिम बोखारनांला जों अब्लासिम खुदै सारगोन आरो जोङो हाग्रामा महिलारिया जिखिनि बिटिसिनिफ्राय एनअसि हरदों बिथाङा दिनैनि गेजेराव उइद्र खालामाबा बेखौ जों दिनैनि गेजेरावनो फिननायखौ नांगौ नङाब्ला दिनैनि समा जेरै थानायनि सम नङा जय मुरारिनि स्टुडेन्ट हिसाबै दिनैनि बे जिखिनि प्रटेस्टआव बाहागो लानानै जिखिनि बेवहाय नुजानो फैदों गासै फरायसा फरायसुलि लोगो नोंथांमोनानो दिनै बे बिटिसि सेक्रेटारिनि गेटखौ सोखावनानै
बिसिमा मोनफैदों मानगोनां बिग्रायारि लोगो नोंथांमोन दिनैनि बिग्रायनाया जागायदों आरोबाव बिनिफ्राय बांसिन जों जागायनो थाखाय थियारि मानगोनां बिग्रायारि नोंथांमोन जों जागायदोंसो जय बर' हारिनि जय ट्राइबेल हारिनि जय आक्स'नि नोंथांमोनाबो मिन्थियो जोंनि बिग्रायनाया बेबायदि दावराव दावसि खालामनानै जोंनि बिग्रायनाय नङा नाथाय जोंखौ बायध'था खालामदों बिटिसि गभर्नमेन्टआ आसाम गभर्नमेन्टआ दिनै जोङो बिटिसिनि दरखौ खेवनानै दिनै बे सेक्रेटारि सिङाव जोङो हाबफैनो गोनां बेबायदि जोंखौ थासारि खालामदों नोंथांमोनाबो मिन्थियो जोंनि जि ट्राइबेल माहारिखौ स्टेट गभर्नमेन्टआ माबायदि मोनसे थासारियाव लांनो नागिरदों जोङो बेंग्रा बेंग्रि नङा जोंनियाव साननो हानाय गियान दङ जोंनियाव साननो हानाय बिगियान पजिसन दङ बिथांमोना बुजिनांगोन जोंनि बर' माहारि ट्राइबेल माहारिखौ मा नोजोरजों नायनानै 6टा जनजातिनो एसटि होनो नागिरनानै जोंनि हारिखौ सिलिंखार खालामनो नागिरदों जोंनि हारि मोन्थाय जोंनि राजखान्थियारि मोन्थाय जोंनि माखासे मोन्थायखौ बिथांमोना मेगन सानानै जोंनि मोन्थायखौ लासै खोमानो नागिरदों नोंथांमोना मिन्थियो जोंनि बिग्रायनाया जुरिजेनदोंसो जेब्लासिम बिटिसि गभर्नमेन्टनिफ्राय हाग्रामा महिलारिया एनअसिखौ बोखांना लाया जोङो बिटिसि सेक्रेटारियेटखौ जोङो बन्द' खालामगोन जोंनि बिग्रायनाया सोलिबाय थागोन जय बर' हारिनि जय बर' हारिनि बयनिसिमबो जोंनि आंनि लोगोरि बिदा फंबाय बिब' बिनानाव नोंथांमोननिसिम बहुत गोजोननायखौ आं बावहरनो सानदों जों सोर अननानै सिरि थाथ'नो हागोन नामा फंनैसो गासैबो जों सोर जोंनि सिनायथिया मा जों बाहाय बोसोरनिफ्राय संसार जानानै दङ जोङो उन्दैनिफ्राय नुबोदों जोङो जेब्ला आं गैयामोन बा सोरबा नोंसोर गैयामोन जोङो हारिया बेसेबां जुजिबोदों जों दिनैहाय जाय हारिया गावसोरखौ राजा फोलेरनि बुंनानै लायोमोन दिनै बिसोरो गावसोरखौ एसटि केटेगरियाव लाना थांदों जाय मानसिफ्रा जोंखौ गोदो नासयोमोन जाय मानसिफ्रा जोङो ओंखाम जानानै मालायनि न'आव फैबा थोरसि सुनानै फैनांगौमोन जोङो जेब्ला लामाजों थाबायना थाङोमोन हासिब सुनांगौ जायोमोन गोदो नासयबोग्रा जाथिया दिनैहाय जोंजों समान एसटि मानो लुबैदों जाय मानसिफ्रा गावसोरखौहाय अहम हारिनि राजा किंदमनि बुंनानै लादोंमोन बुजिदोंना दिनैहाय जोङो जौगाफुनाय सेंग्रा सिख्ला ओरैनो ओंखाराखै नंगौना नङा जोंनि इयुनखौ साननानैहाय जोंनि फिउचारखौ साननानै जों दिनै ओंखारगोन दिनैनि दिनावहाय सोरबा राजखान्थिनि लिडार गिदिर गोलावफ्रा फंनै खोथाबो बुंनो आवगायबोआखै मानोना दिनैहाय बिसोरहा मालाय गावसिनि फिउचारखौ बिसोर नुखाबाय नाथाय जोंनि फिउचार जौगाफुनाय सेंग्रा सिख्लानि फिउचारखौ बिसोर नुवाखै नंगौना नङा होमबा जों दिनैहाय बिसिम फैनायनि जाहोना माबे जोंनि थासारिखौ जोङो फोथांनानै लाखियो जोंनि नैबे गाननाय नैबे जोमनाय जोङो ओरैनो नङा जोङो हाजार बोसोरनिफ्राय आदामोन आबौमोन गावनि थैखौ दै खालामनानै जोङो बे जायगायाव दंफैयो नंगौना नङा मा जों दिनै मानो जेननो जोङो गसंथानो थाखाय राजि जोङो जेना जों मालायनो जोंनि मोन्थायखौ जों राननानै होनो थाखाय जों राजि नङा मानसिफ्रा जोंनिफ्राय बांसिन दाजाबफ्रा बांसिन जोंनिफ्राय संख्यायाव गोबांसिन गोरोंसिन जाय गावसोरखौ राजा फोलेरनिफ्राय बोनानै लाबोदोंबा बिसोरनि साननाया माबे जोंनिफ्राय गोरोंसिन नङा नङा जोङो दिनैहाय जिरायनानै सिरि थानानै जोङो जोंनि हारिखौ फोथांनानै लाखिनो हाया
바로 조심해 가라. 조심하고 들어온다고요. 조심하고 들어온다고요. 저희가는 알아요. 소리는 저희가는 알고 이 앞으로 불을 깜빡하고 알아요. 저희 불안해요. 저희 재미나요. 저희 라마하네요. 저희 라마하네요.
राजाफोर दसे थांथ'ना रायजोफोर दसे नेथ' दसे थांथ'ना जोंनि मेसेज सार दं आरो एसपि सार दं नोंथांमोनखौ एसे मोनसे बुंगोन सारा एसे थांथ'जा रायजोफोर अन्नानै दसे सम सिरिथागोन मानगोनां बिग्रायारि लोगो नोंथांमोन जोंहा सभाखौ मानगोनां बिग्रायारि लोगो नोंथांमोन मानगोनां एसपि सारा जोंनि गेजेराव फंनैसो बिबुंथिनि गेजेरजों जोंनो माखासे खोथाखौ फोरमायनो नागिरदों बेनिखायनो बिग्रायारि लोगो नोंथांमोन दसे सम मानगोनां सारनि बिबुंथिखौ जों खोनासंलायनो जोंनि दायथ' रायजोफोर जोंनि गेजेराव मेसेज साराबो सफायदों जे नोंथांमोनाबो फंसे बुंगोन एसे थांथ'ना एसे खोनासं नोंसोरनो होबाय आं जोङो बिसिनि रेसपन्सखौ खोनासंग्रोनि अन्नानै सिरि थादो रेसपन्सखौ खोनासंग्रोनि নমস্কাৰ গ্ৰহণ কৰিব সকলোৱে माने जोङो बिसिनि रेसपन्सआ मा फैदों जों बेखौ खोनासंनानै जोङो बिग्रायारि लोगोफोर जोङो दसे मेजरनिफ्राय जोख्रावसोना लानो बिसोरो मा होनो आरो बिनि उनाव जोंना बिनि उनाव बे जोबगोननि नङा जोंनो हाग्रामाखौ नांगौ
নমস্কাৰ গ্ৰহণ কৰিব মোৰ মৰমৰ ভাইটি ভণ্টি আপোনালোকে অলপ শুনক কথাখিনি ভাইটি ভণ্টি অলপ মোৰ কথাখিনি শুনক আপোনালোকে আজি যোনটো প্ৰতিবাদ কৰি আছে সেইটো আমি সন্মান জনাইছো আৰু সেইকাৰণে মই আহিছো আপোনালোকৰ মনৰ কথাখিনি আমি যাতে ছাৰক জনাব পাৰো আপোনালোকৰ মেমৰেণ্ডামখন আমি সন্মানে গ্ৰহণ কৰিবলৈ বিজেপি চৰকাৰৰ পৰা মই আহিছো আপোনালোকে নিজৰ মনৰ কথাখিনি যোনটো আপোনালোকে মেমৰেণ্ডামত লিখি দিছে আপুনি এখন কাইণ্ডলি আমাক দিয়ক যাতে আমি ওপৰলৈ আমাৰ ওপৰৰ ছিনিয়ৰক আমি দিব পাৰোঁ
마니야 정고래야 고래야 정고래야 고래야 지신도 알롱 Lại ba, lại nào, lại nào, lại nào, lại nào,